खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बर' लाइमोन सिख्लाखौ गुवाहाटी नोगोरमायाव थैनानै थानाय थासारियाव बोखांनो मोनबाय थायो। बेबादिनो थैनानै थानाय जाथाया जाबोबाय थादों। गोबां आफादफोरा, बर'नि रायजो राजाफोरा, दैदेनगिरिफ्रा गोबां खेब सुबुरुन होसेयावबो गुबुन सेंग्रानि आखायाव बोलि जानांबोदों बर' हारिनि लाइमोनफ्रा। नाथाय मानो बर' सेंग्रानि अनगा गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोननाय, गोदै रावजों फुस्लायनानै हाखराव खोख्लैजानाय, बुथारनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नंलिया। बेबादिनो थांनाय सानखालि गुवाहाटीआव उदालगुरि जिल्लानि थागिबि सुस्मिता बसुमतारी मुंनि सिख्लानि गोथै सह बोखांनो मोनदों, जेराव सोमोनांथावना जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। सुस्मिता थैनायनि उनावनो अजद बिफानि, जेराव नखरा दाबि खालामदों आरो अजद दिखांदों दि हराव गोसो थोनाय सेंग्रा आकाश प्रसादानो बिथांजोखौ बुथारदों, जेराव गोसो थोनाय आकाश प्रसादजों बारा न'आव दंमोन सुस्मिता बसुमतारीया। दासान्दि हाटीगाव पुलिसआ आकाश प्रसादखौ खाबाय होन्नाबो मिथिनो मोन्दों। जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होन्ना मिथिनो मोननाय जादों। बे समाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि बिफानखौ सोलाय सोल' खालामदों। बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिनो एग्रिकालचार, लेबार वेलफेयार, INPR बिफानखौ होबाय। EM देरहासार बसुमतारीनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, प्रिन्टिं एन्ड स्टेशनारि बिफानखौ होनाय जाबाय। बेबायदिनो EM बेगम आक्तारानो लेबार वेलफेयार, INPR बिफाननिफ्राय बोखारनानै गोदानै PHE लटारि बिफानखौ गथायना होबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिमाया बे बुहुमाव गैलिया। क'क्राझार नोगोरनि साखाथि बाटिपारा गामिनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि आंगो बिमा लामेश्वरी नार्जारि, जाय 73 बोसोर बैसोनि जाबायमोन। बिथांजोआ गोबाव समनिफ्रायनो देहा नोरजिया जानानै दंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि नोरजिया देहाखौ मोजां फाहामथाय होनो गोबाव समनिफ्रायनो नाजाबोदोंमोन आरो मैयाबो क'क्राझार नोगोरनि MRM मेम'रियेल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि हस्पिटालाव लांनाय समावनो बेलासि 5 रिंगासो समाव जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै लोगो लोगो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांनि दुखुथिया नखरनि सोद्रोमा आरो गासै बिदा फंबाय खुरमा बाहागिफोरनिसिम दुखुनि बाहागो लाफाहरनानै जिल्ला आफादनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे फारियै गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारी, रांगिरि निजोम गयारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन नार्जारि बिथांमोननि हान्जा लोगोसे मोनसे बिथांनि जिउ गैयै गोथै देहाखौ नखराव थांनानै नायहैयो आरो रुंसारि बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो, बिनि थाखाय अबंगसाइनि सेराव आरज गाबहरो। गार्जेन मन्त्रि चरण बर'आ चिराङाव सरकारनि मावथांखि आरो दैबानानि साखाफाराखौ नायफामफिनदों। मख'जाथाव दि चिरां जिल्लायाव सोरखारि स्किमफोरखौ मावफुंनाय आरो दैबानानि थाखाय थियारि राहा लानायनि सायाव बुधबारखालि एबा मैया चिरां जिल्लानि कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलाव वेलफेयार अफ बड'लेण्ड आरो ट्रेन्सपर्ट हान्थामेला बिफाननि मन्त्रि आरो चिरां जिल्लानि गार्जेन मिनिस्टार मोननो हानाय चरण बर'नि मासि सामलायनायाव मोनसे गुवारै नायफामफिननाय जथुमा खुंफुंनाय जायो। बे मेलाव 19 नं सिडली ST LAC आरो 20 नं बिजनी LAC नि MLA, बिटिसिनि मानगोनां मावफुं सोद्रोमा, बिटिसिनि MCLAफोर, मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा, चिरां जिल्लानि जिल्ला कमिशनार, उफ्रा जिल्ला कमिशनार, लोगो कमिशनार, चिरां जिल्लानि गागि, पुलिस SP आरो गुबुन गुबुन जिल्लानि मावख'गिरिफ्राबो बाहागो लायो। मेलनि गेजेरजों बिफानारि गाहायफोरा गुबुन गुबुन गाहाय सोरखारनि मावथांखिफोरनि जौगाथायनि सायाव फोरमायथि होयो। PWD बिफाननि गोहैलो आखुनि थाखाय थांनाय सप्तासेनिफ्राय बाक्सा जिल्लानि मिरुनि सोलोंथाइ आरो सावस्रि बिफानजों लोगोसे गुबुन गुबुन मोन 10 निफ्राय लानानै मोन 15 बिफाननि मावखुलियाव नांगौबादि खामानि मावफुंजायाखै। मोब्लिब जगायथाय गैयैनि जाउनाव मावखुलिनि खामानिफोरा थाबथानानै दं। मोब्लिब बिल होयैनि थांनाय 2 बोसोर सिगांनो मोब्लिब फोनांजाबनाय राहाखौ दानना होदोंमोन मोब्लिब बिफाना।
मोब्लिब बिफानो खमैबो 30 लाख रां होआलासिनो दं जिल्ला मिरुआ। मख'नो गोनांदि जिल्ला मिरुआव सलारनि राहा खालामदोंब्लाबो थांनाय से सप्तानिफ्राय गाज्रि जानानै थानायनि जाउनाव गासै खामानियानो थाबथानानै दं। मोब्लिब राहा गैयैनि जाउनाव मावखुलिनि कम्पिउटारफोरखौ सालायनो हायाखै। रायजो राजाफ्रा गावबा गावनि गोनां खामानिफोरनि थाखाय मावखुलियाव फैनानै सानफ्रोमबो गोसो बायना थांफिननांगौ जादों। बेनि गेजेरावनो मोननै बिफाना गावबा गाव जेनेरेटरनि राहाजों खामानि मावनाय नोजोराव गोग्लैदों। गुबुन फारसेथिं बिदुंनि दुंनाया बांनायनि जाउनाव मावसुमाफोरा बिफां सिङाव जिरायनो गोनां जानायजों लोगोसे खायसेया गिसिब सिबनानै सम बारहोनांगौ जादों। बेरगावआव गोदानै लुफुंनाय रैखाथि नयंमा बेखेवदों बिटिसिनि आइजिपि बिबेक सिंहआ। 2004 मायथाइयावनो गायसनजानाय बेरगाव रैखाथि थानासानि गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ मैया बेखेवनानै होयो बिटिसिनि आइजिपि बिबेक सिंहआ। मैयानि बे गोथार बुब्लियाव उदालगुरि जिल्ला बेंगिरि जय बिकास, उदालगुरिनि एसपि पद्मनाथ बरुवा, बेरगावनि एसडिपिअ भिनसेन्ट बायपेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि डिएसबि, एसएसपि, टला थानानि असि जिबेस बर आरो बेरगाव रैखाथि थानासानि बेंगिरि सुमन साहा आरो गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। मुलुगनाङैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ सिनायो। गोबां सुबुंफ्रा बाख्नायो। बुहुमनि जौसिन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बिबान रुजुननायनि उननिफ्राय साबायखर बावदों। 10 जुन 1952 मायथाइयाव जानाय सरासनस्रा बिसायख'थिनि उनाव भारत हादराव जवाहरलाल नेहुरुआ गाहाय मन्त्रि महरै सायख'जादोंमोन। जवाहरलाल नेहुरुआ 4399 सान गोहोआव थानानै मोनसे रेकर्ड बानायदोंमोन। बारग' गाहाय मन्त्रि नेहुरुनि रेकर्डखौ सिफायनानै हादोरनि दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिथांखौ बारनानै गोदान रेकर्ड सोरजिबाय। मख'नो गोनांदि 1952 मायथाइसिम बिसायख'थि जायामोन। 1947 मायथाइनिफ्राय 1952 मायथाइसिम जवाहरलाल नेहुरुआ इन्टारिम सोरखारनि गाहाय महरै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव जवाहरलाल नेहुरुनि रेकर्डखौ सिफायनानै हादोरनि दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बयनिख्रुइबो गोबावसिन गाहाय मन्त्रि जानो हाबाय, जेराव बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथाया दिनै 403,099 सान। भारतबर्षनि गोलाव सम गाहाय मन्त्रि जाना थानायनि मुलुग दरबाराव नरेन्द्र मदिया जानो हाबाय। जवाहरलाल नेहुरु आरो इन्दिरा गान्धीखौबो बारबाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथाया। दिनैनिफ्राय जागायगोन फिफा वर्ल्ड काप 2026। मेक्सिक'नि एस्टुडिय' एजटेकायाव खुंगोन फिफा वर्ल्ड काप बेखेवजेननाय गाबगोनां हाबाफारिखौ। बेनि उनाव आमेरिका, कानाडा, मेक्सिक'आव खुंफुंजागोन फिफा जोलुर वर्ल्ड कापआ गाबोननिफ्राय, जेराव गाबोननिफ्राय नुनो मोनसिगोन फिफा वर्ल्ड काप। दिनै आसामनि मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ लानानै मिरु सोरखारजों सावरायनो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा, 2021 मायथाइनि कार्बि गोरोबथा, 2022 मायथाइनि आदिबासि गोरोबथा, 2023 मायथाइनि डिएनएलए गोरोबथा आरो 2023 नि उल्फा गोरोबथाखौ लानानै जिएमसिनि सावरायनायाव दिनै जानो गोनांमोन, नाथाय दिनै सावरायनाय जादिया, जेराव दिनै आसामनि मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ लानानै मिरु सोरखारजों सावरायनो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेजेर सानजायाव सोलिबाय थानाय दावहानि खौरां। आमेरिका इराननि दावहाया फिन गोख्रों जागोननि इसारा मोननाय जादों। इराना लैथोनि सायाव बिरबाय थानाय आमेरिकानि एडभान्स कम्बेट हेलिकप्टारखौ गावख्लायनायनि उनाव गेजेर सानजायाव दावहाया बांनायनि फारसे दावगालांदों। डनाल्ड ट्राम्पआ इरानखौबो बेनि फिननायनि थाखाय थियारि थानो खावलायदों। हादोरनाङारि खौरां बिजोङाव फोसावजानाय खौरांनि बायदिब्ला ट्राम्पआ गावनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव दाबि खालामदों दि थांनाय समबारनि मोनायाव इराना हरमुज स्ट्रेटनि खाथियाव पेट्रलिं होबाय थानाय समाव आमेरिकानि गंसे एडभान्स अपाचे हेलिकप्टारखौ गावख्लायदोंमोन, नाथाय खाफाल मोजां दि हेलिकप्टाराव थानाय सानै पाइलटआ रैखाथियै दं। बेखौ खौरां मोननाय जादों। व्हाइट हाउसनिफ्राय इरानखौ फोरमायनाय जादों दि बेफोरबादि खामानिफोरा 3 दान गोलाव गोजोन सावरायनायाव गाज्रियै गोहोम गोग्लैगोन।
आमेरिकाया इराननि बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै दाबि खालामदोंमोनब्लाबो इराना दासिम बे जाथायनि सायाव जेबो अफिसियेल बिबुंथि होआखै। मोनसे दुखुनांथाव खौरां, जम्मु काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि उरी सेक्टराव मंगलबारखालि जाब्रबथायजों जानाय ग्रेनेड बेफ्रुनायाव सानै रौनियानि जिउ खहा। PTIआ फोरमायदों दि उरीनि कमलकोटनि मोनसे बादायाव आगजुफोरखौ गथायबाय थानाय समावनो मोनसे हेन्ड ग्रेनेडआ बेरफ्रुदोंमोन, जायनि जाउनाव दुखुनांथावै सानै जवानफोरा जोखोम जायो आरो फाहामथाय होबाय थानाय समावनो सानै जवाना जिउ गोमायो आरो गोबां जवानफोरा जोखोम जादों होननाबो बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं आयेननि सिङाव गोनांथि जानाय बादियै बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायनि हाबाफारिखौ जागायनाय जाबाय होनना मावख'गिरिफ्रा बुंदों। जों मिथिगौ आसामनि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थाङो, नाथाय बेबायदि समाव धेमाजि सिमेन्ट सापरिनि पल्लव दत्तआ जायगायावनो थानानै सि दानानै गोबां रां आरजिनानै गावनि जिउनि थांना थानायनि राहाखौ खालामना लानो हादों आरो बिथाङा 2 नं रंपारिया गामियाव गावजों लोगोसे गुबुन 60 सुबुंफोरनो खामानि होनो हादों। पल्लव दत्तआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायनि सोलायै गावनि न'आवनो आखाइ सि बानायना लायो आरो धेमाजि जिल्लाफोरजों लोगोसे डिब्रुगड़, तिनिचुकिया बायदि जिल्लाफोराव जि जोमखौ फानहरनो फालांगि खालामनो हादों। बिथां आइजोआ लासै लासै बे खामानियाव मुखुब जानो हादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। गं 14 नखरनि गेजेराव मोन 8 न'फोरा आबुङै सिलिंखार जादों। भुटान सुकानि बग गेवकनि सिङाव थानाय टकटगम गामियाव दिनै फुंनि 3 रिंगासो समाव अर खामनाय जाथाया सोमजियो। अर खामनायनि जाहोनाव मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मावख'आरि फोरमान जायाखै, नाथाय गोहोम गोग्लैनाय ओनसोलनि मोन 14 न'फोरनि गेजेराव मोन 8 न'फोरा गोबां खहा जाबाय होनना मिथिनो मोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रोमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।